ধন্যবাদ থাকে दा जों नुनांगौआ माने दा आसाम संगीत संग्राम आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादि जोङो ब्लक लेभेल आरो भिसिडिसि पलासि भिसिडिसि लेभेलाव जों बे माबाखौ फालिदों दा बे फालिनायाव बयबो छात्र छात्रिफ्रा लोब लोबैनो बाहागो लादों बे जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जे डिमापुर ब्लकनि बे सिस्टेमै जोंनि पलासि भिसिडिसिआबो बे खामानिखौ मावनायाव साक्सेसफुल जाबाय होननानै आं सानो आरो प्रग्राम मावनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों बुंनांगौआ बेनो गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलजों नायगिरि बयखौबो बरायनाय जायो जोङो बे दिनै जोबथा जोङो ग्रुप 1 जाज हिसाबैहाय जों बिबान मोन्दोंमोन जोङो गासै गिदिंनानै दिनैहाय पलासि भिसिडिसिआव लास्ट जोबथा आरोखि आं बेखौनो फिल खालामदों माने बे जिनिसा सरकारनिफ्राय जेनाखि इनिसिएटिभ लानाय हाबाफारि लानाय बे जिनिसा जोबोद मोजांमोन माने गोमानो थांनाय माखासे ट्रेडिशनेल हारिमु जिनिसखौहाय माने जाखांहोफिननाय जेरै डाक्टर भुपेन्द्र हाजरिकानि गान ज्योति संगीत राभा संगीत बेबायदि आरोखि खिन्थु मोनसे बुहुला बेनो थाहैबाय माने सरकारनिफ्राय डाइरेक्ट इन्सट्राक्सन फैनाय बे जिनिसखौ माने स्कुलावहाय माने अफिसारफ्रा बेनि लिस्टखौ बिफिननाय जादों आरोखि दा गथ'फ्रा आरो फोरोंगिरिफ्रा बेखौ मिथिया जे मा खालामनो नागिरदों बेवहाय मा जानो नागिरदों बेखौ जेबो मिथिया आरोखि जों गोबां भिसिडिसिआव थांनानै नुयो माने पार्टिसिपेन्टखौ जों हिउज नुयो गोबां नुयो नाथाय बे फिल्डआव जुदि थांथारो अब्ला माने पार्टिसिपेन्टखौनो बेयाव मोननो थाङा आरोखि माने जाजफ्रा माने खस्थ' खालाम बेखौहाय माने जाजफ्रानो दिहुननांगौ होननानै माने रिपर्टखौ हरनांगौ जानानै फैयो आरोखि आरो मोनसे साननांगौ बाथ्राया बेनो माने जोंनि आं बर' हिसाबै बर'खौ बुंनो नागिरदों माने बे गिदिंनानै नायनानै आं मोनबाय आं फिल खालामबाय माने जोंनि बर'नि जेनाखि ट्रेडिशनेल जेनाखि हारिमु बियो गोमानो थांगासिनो दं आरोखि दा बे हिसाबै नायोब्ला जों नुयो माने जोंनि बर'नि थाखाय जे डाक्टर भुपेन्द्र हाजरिकाजोंनो समबार समरि खनबोनाय जे जोंनि बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो सिगांसिन जे मेथाइ खनबोजेननाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जेनाखि देंखो बे देंखोआ गोलैयैया जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों माने दिनै जों बर'फ्रा माखौ खननो जोङो बिभिन्न जायगायाव गिदिंनानै नुदों जेरावहाय नों एसामिस रावखौनो रोङा बांला रावखौनो रोङा जायफोरनाखि गथ'फ्रा नों इंराजि मिडियाम फरायनाय बिसोर इंराजि आरो हिन्दी रोङो जेरावहाय बाय नों इंराजि आरो हिन्दी गानानै एक्सेप्ट जाया बे मोनसे दुखुजनक आरोखि बियो हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनि खामानि थाहैबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बे जिनिसखौहाय रायलायनानैहाय बे जिनिसखौ माने सोसननानै होनांगौमोन आरोखि जों दा जाज हिसाबैहाय बे जिनिसखौ बुंनो नागिरो आरोखि बेयावबोथ' लिस्टआव नुनाय मथेबा गोबां दङमोन बादायारिफ्रा खिन्थु जा थाङै जा जोबथाना जा नुबाय मोनथाम मोनब्रैसोल' दं आरोखि जों मोननायावहाय दा जों सानदोंमोन बेयाव जोबथा हिसाबैहाय जोङो हिउज बादायारि मोनोब्ला जों जोबोद इन्टारेस्ट मोनगौमोन आरोखि बादायारिफ्राबो आरो जाज बिथांमोनाबो जोबोद इन्टारेस्ट मोनगौमोन आरोखि बे हिसाबै बुंनांगौ आंना बेल'नोमोन माने नीलेश्वर देंखोआ बेयाव हाबफायैयानो बेवहाय सोसनजाफायैयानो बेनो सबसे दुखु गोनां बाथ्रा आरोखि बेनो हयथ' बे जुदि दङमोनब्ला हाबफानायमोनब्ला हयथ' जोंनि फल'जानायनिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जोनोम मोननाय हिसाबैहाय हयथ' बिनि देंखोखौबो बेहाय खनग्रा ओंखारगौमोन आरोखि गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।